Hello guys, welcome to back my YouTube channel. Logoफोर आं दिनै prank video खालामनो नागिरदों। ओमफ्राय आं दा बे prank video खौ सोरनि सायाव खालामगोन ओमफ्राय आं माबोरै खालामगोन बेखौनो आं नोंथांजों शेयार खालामनो सानदों। ओमफ्राय आं पुरा एक्साइटेड जाना दङ आरोना लोगोफोर prank video खालामनो। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेडब्ला होमबा भिडिअआव आंजों लोगोसे जोबजासिम नायलांदोंना लोगोफोर। ओमफ्राय आङो लोगो सासेखौ फन खालामबाय आरोना सानै फैगोन। ओमफ्राय फन खालामदों माने बरमायाव लोगो हमनो होदों आरोना मायबा बेलेग खामानि दङ नोंजों मायबा बाथ्रा रायलायनो गोनां दं होननानै आङो फनावहा लिहरबाय आरोना। ओमफ्राय इयो फैबाय ओमफ्राय आंबो रेडि जाखाबाय अलरेडि। ओमफ्राय आङो बेखौ प्रेंक खालामगोन होनना खोन्थायाखै माबायसा जायो दा प्रेंकआ होमबा नोंथांमोन नायलांदों जोंजों लोगोसे। होमबा थुदों आंबो थांनोसै बरमायाव लोगो हमहैनोसै। आं मानसिखौ दा खोन्थाथ'वा लोगोफोर दा उनाव प्रेंक खालामबा नोंसोर नुखागोन जायगायाव भिडिअआव नुलांगोन नायलांबा आं दा खोन्थाथ'वा दामखौ। होमबा थुदों लोगोफोर। नैया लोगोफोर आं बे अरेल बिस्कुटखौ लाबाय आरोना ओमफ्राय कलगेट लाबाय। होमबा नोंथांमोना नायलांदों आं मा खालामो बेजों दानिया। Oh no! Oh no! लोगोफोर खासेया पार्लाराव जना दङ दा पार्लारावहा थांनोसै बिस्कुटखौ हैनोसै जायोना जाया नायनोसै। फैलायबाय आरोना फैलायबाय जों आरो पार्लारावहा। नै लोगो सासेया बैया साफा जाना दं माने जाब्बा जोब्बा नङा दे बेसेबा एक्ट्रिस बायसा नुखादों। साफा दङ आरो मा देलायनांगौ। थेंक इउ अखा हाबाय थादोंमोन ना लोगोफोर अखाबो जोबबाय। नै आङो संगितानो बिस्कुट लाबोदों बिनि फेभरेट आरोना बिस्कुट बायदोंमोन आरोना ओमफ्राय आरो जाबाय आं बिदिनो जानो मोजां मोनो नालाय लाबोबाय बिस्कुटा जादोंनो नोंखौ बेसे अननानै लाबोदों आं। Wow, thank you. Oh my god, Oreo biscuit, my favorite. Wow, tasty. Oreo biskuit tadi kan ketemu nih, apa ukuran lagi puluh deh. Ya, ini gue melakukan sih labdan. लोगोफोर सासे लोगो दंबावो आरो ओइ दखना दखानाव दोङोनो जों थांगासिनो दा दखना दखानावहा लोगो हमहैनोसै गय जागासिनो। लोगोफोर संगिताखौनो फार्स्ट प्रेंक खालामबाय आरोना ओमफ्राय आरो खासे खालामबावनोसै बै दखना दखानावहा दोङो सासेया एबार संगिताजों आंजों संगिता केमेरामेन जासिगोन आं खालामसिगोन। लाबाखै गय जाना फेसोबाय आंखौ। ओरैनो बिस्कुट लाना फैदो कुस कियाखौ no. Masa ada?
ভাল পাই না আপুনি আজি আমাক তামোল খোৱাবি না নাই তামোল খাই আছে বোলে দেখা পানীও খাব লাগে বিস্কুট খাবৰ কাৰণে Kumpali. Bukan apa beda? Prank. Ibu tahu ya saya koi dia tu. Apni kau Apa koi dia?